नमस्कार खुलुमबाय आंनि लोगोफोर मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारि दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैगोन भिडिअखौ नायबाय था आरो बेजों लोगोसे आं न'आव थानो बानानै मा जोंनि बरबरि बाथौसालि आरो जोबोर गिदिर माने बेवहाय बाथौ फुजा जायो जेब्ला दुर्गा फुजा जायो नोंथांमोना बेयाव नायनो फैनो हागोन माने दाथ' जेबो गैया बेवहाय बाट लेकिन जोबोर समाय होयो आरो बेखौ जेब्ला दुर्गा फुजा जायो ओरैबायदि समायना जायो माने गासैबो बर' दखना गाननाय स्राय स्राय माने 9 दिन जायो आरो दुर्गा फुजायानो 9 दिन 7 दिन जायो आरो दुर्गा फुजायानो बेहाय 9 दिन नङा सरि दा आं नोंथांमोननो बे जोंनि दुर्गा फुजा एरियाखौ देखायनायजों लोगोसे आंनि मेन टपिकआव आं फैगोन नोंथांमोना नायग्रोदो बेखौ लोगोफोर टपिकआ जाहैबाय बहुत डेन्जारेस नोंथांमोननो आं खोन्थिनि फार्स्टआवनो माने आंनि 900टा कमेन्टआव सानै साथामा कमेन्ट हरदों आरो बे कमेन्टनि सायाव टपिकआ आरो हा नोंथांमोना नै कमेन्टखौ नायग्रो आं फरायनानै मा होनदों फाग्ला खर' गाज्रिसो नों जायाफ्रामा होलाबाय थायो हा गुड खर' गाज्रि माने फाग्ला आरो ना ओमफ्राय मोनसेया जाहैबाय खामानि गैयालै नोंथां गुबुनखौ बुंनाया बिब्दि आरो ना मोननै जाबाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय र' दे एक मिनिट हा नोंनि भिडिअआ फार्स्टनिफ्राय लास्टसिम फुल अफ मिस्टेक खा सार फाग्लाया सुगानना बाथौ खुलुमो जाम्बा अगियाननि फिसा साला बुजिनो रोङि ओमफ्राय बिराद डेन्जार इंलिश भाषा आं बेखौ बुंला बेयाव इंलिश भाषा लिरदो बे लास्टआव बेनिफ्राय फार्स्टनिया जाहैबाय मा होनदो दिप नार्जारि नोंनि भिडिअ फार्स्टनिफ्राय लास्टसिम गोरोन्थि दिप नार्जारि आरो सासेया जाबाय रुपेश बसुमतारी प्रफाइल फट' गैया भाई बासायबाय नोंसोरो फाग्ला खर' गाज्रिसो नों एफ मुसाहारि बेबो प्रफाइल गैया भाई आं फाग्ला बिराद मोजां बाथ्रा बुंदो फंबाय नों ओरैबायदि नमस्कारलै भाई आंखौ फाग्ला बुंनायनि थाखाय आं दिनै फाग्लाखायनोथ' मालाया जन्म होदो मालायनि फिसाफोरखौ आं फेदेर गिदिर गोलाव खालामगासिनो फंबायमोन नोंसोर मा सानो आं मिथिया आङो बिटिआरआव आं बायदि फाग्ला जन्म होजोबनायदो आं बायदि फाग्ला जन्म होबासो बै गासैबो गथ'फोरा मोजां जाजोबगोन माने माबायदि मोजां जागोन मिथिबाय आं फाग्लानिबो डाबल स्कुवेर फाग्ला माने फाग्लाल'बा बेफोरबायदि मावनो हानाय नङामोन डाबल स्कुवेर फाग्ला नालाय बैखौबो गावखौ नायालासेनो गुबुनखौ नायो आं माने बेनिखायनो आं गासैखौबो बिटिआरआव आं ओरैबायदि सेंग्रा गथ'फोरखौ मेंनो रोङि आं फाग्ला खालामनायदो माबायदि मेंनो रोङि फाग्ला मिथिबाय गासैबो खामानियावनो फरायनायावनो जा खेला गेलेनायावनो जा खामानि मावनायावनो जा माने फाग्ला महर लानानै बिमा बिफाखौ जाहाथे बै गथ'फोरा अनसायनो हायो बिमा बिफाखौ मदद खालामनो हायो नोंथांमोना आंखौ फाग्ला बुंदों ना फाग्लानि ओंथिया बे आं फाग्लानि गें बानायनायदो बिटिआरआव माबायदि गें मिथिबाय सोरबा जोंनि बिटिआरआव गाज्रि माने खुगाजोंल' बुंनानै खामानि मावि बेफोरखौ आंनि फाग्ला गेंगा ओरैबायदि हमगोन बिसोरखौ बेनि लिडार जानो नागिरदों आं फाग्ला गेंनि बेनिखायनो आं दिनै बिटिआरआव माने बेफोरबायदि खामानि मावनो आं इउटुबाव आगानसो होआंदो फंबाय एफ मुसाहारि आं आगानसो होआंदो इउटुबाव नों आगान होआंनायावनो आंखौ बेफोरबायदि स्टार्ट खालामदों आं खुगाजों बुंनायखौ मोजां मोना अन ग्राउन्ड मावना देखायग्रायासो आंनि खामानि खुगाजों बुंबाय थांबाय बे आंनि खामानि नङा अन ग्राउन्ड देखायनो हानांगोन बेसो जोंनि खामानि बेनिखायनो आङो फाग्ला नालाय बेनिखायनो गोदाव सोराव माने मालायनि फिसाफोरखौ बुथुमनानै आङो फेदेरलाबायदों माने बेनिखायनो आङो बिटिआरआव फाग्ला खालामजोबनानै गासैबो बिमा बिफाखौ अनसायनो हानाय बेफोरबायदि आं खालामनो सानो मानसिफोरखौ नोंसोर माबायदिखौ मोजां मोनो मिथिबायना आं बुंनोसै नोंसोर ओरैबायदिखौसो मोजां मोनो जाय मानसिया ताज हटेलाव थांनानै 5 स्टार ताज हटेल लिलि हटेल बेफोराव थांनानै माने नै आं ताज हटेलाव फैदों साहा लोंदों
नै आङो ताज हटेलाव उन्दुनायदो हटेलाव थादों नोंसोर ताज हटेलनि किमतखौ मिथिगो लिलि हटेलनि किमतखौ मिथिगो ग्रीनवुड हटेलनि किमतखौ मिथिगो नोंसोरो साहा कापसेनि दामा बेसेबां नोंसोर मिथिगौ साहा कापसे लाल साहानि दामा 500 300 400 बेलेग बेलेग क्वालिटी 300 नि सिङाव नों साहा लाल साहा मोना रुमनि हराव उन्दुनाय रुमनि दामखौ मिथिगोन नोंसोरो 1.5 लाखा लासै दोङो मोनसे बिसनायाव 1.5 लाख 1 लाख 40,000 30,000 गैथारियानो 12,000 अब्ला बैयाव थांनानै उन्दुना खोन्थिबासो नोंसोरनिया बा बिराद गोदोरलै उमुगा बेसो आङो साहा कापसेयाव जितु 500 लायो बै 500खौ आङो गोरिबनो दानोगोन नोंसोरनो आङो लिलि हटेलाव थांनानै आं साहा लोंदोंना देखाया आं 500खौ आं 100नि जानानै 400खौ आं गोरिब नोगोन मानो होनबा सानसेयाव मैगं फाननानै सोरबा 100 थाखाबो मोनि जोंनि बर' हारियाव दोङो गोरिब होमबा आं बिसोरनो दानोगोन नोंसोरनि थाखाय बैसोरसो मोजां खोनासंनानै ला फंबायमोन नोंसोर आंखौ बुंनायनि आगोलावनो जोंनियाव ओरैबायदि मानसि दंबोयो आंनियाव ओरैबायदि गोदोर माबा दङ आं मोनथिजोबनाय आरो ओरैबायदि गिदिर गिदिर दङ आं बिसोरनि नाम लाथ'वा आं सानसे बिसोरखौ हमजोबगोन माबायदि हमगोन मिथिबाय बिसोरथ' साख्रि मावखाया फैसाखौ बबेनिफ्राय जोंबो मिथिया समायना समायना सिख्लाफोरखौ गुवाहाटियाव गावनि फिसाजोजों जानाय समान गावनि फिसाजो सेरापुन्जियाव जोंनि बार्थडे जानुवारि डिसेम्बर फैबा सिख्लाफोरखौ बुथुमजोबनानै मोजां मोजां सिख्लाफोरखौ गावनि फिसाजो बायदि पार्टि जाहैयो नोंसोर माबा मिथिगौ आं मिथिगौ आं बेफोर बाथ्राखौ आं मिथिगौ आरो मानसिखौ मिथिगौ आं बैसोरनि हिन्जाव न'आव थायो नामबो लाना बुंनो हायो आं साथाम साब्रै सिख्ला जमा खालामबाय गोदोर गोदोर गारि लाबाय सेरापुन्जियाव जाहैयो खोनाबाय सेरापुन्जियाव बिसोरो जोंनि पार्टि होनना लाना थांना जाहैयो बै फैसाखौनो आङो फंबायमोन आं बायदि फाग्ला जन्म खालामजोबनाय दां बिटिआराव फाग्ला जन्म खालामजोबनानै जोंनि बिटिआराव सोरबा खामानि मावगोन होनना लुटिग्रा मानसिखौ आंनि बै बिटिआरनि फाग्ला गेंखौ हमगोन एबारो आं आगानसो होआंदो नोंसोर आंनि खामानिखौ बुजि मोनाखै आं इउटुबाव मानो फैदो नोंसोर जेबो बुजि मोनथ'वाखै आंबो साख्रि मावनानै कन्टिनिउ फ्लाइटआव उमुक बेरायो नाथाय आं नोंसोरनो बेखौ देखाया हा बे दुनियानि जोंनि बिटिआराव एसेबां गोरिब गोलैना दोङो सानसेयाव 200 मावनानै 200 थाखानि मावनानै 200 ताना माना जाग्रा दोङो बिसोरनि सिगाङाव आं लिलि हटेलाव थायो बिदि देखायनांगौ आंबो आंनि खामानि नङा बे नमस्कार फंबायमोन बेनिखायनो आं फाग्ला आं बिराद मोजां मोनदों फंबाय नोंदि आंखौ फाग्ला बुंदो आं बहुत मोजां मोनदो आं फाग्लायानो जों बे जोंनि बे बिटिआराव ना जों सना बायदि जागौमोन आं बायदि फाग्ला बुजियिनि थाखायनो बे सना बायदिया जायाखै बेनिखायनो आं बायदि फाग्ला जन्म होथारगोन आं जाहाथे बिटिआरखौ जों सना बायदि खालामनो हायो जोंनि बर'खौ जों सना बायदि खालामनो हायो आं देशखौ गिदिंबाय आं सिगांनो बुंखांबाय देशखौ नायबाय आं सब जायगानि देशखौ खना खनला नायनानै फैबाय नाथाय जों माबायदि सोबख' जादों नोंसोर मिथिगो रावबो मिथिया नोंसोरनि थाखाय गुबुनाव थांना फैसा गारिग्रा मानसियासो बिराद मोजां मोजां देखायग्रायासो मानसि थारमाने जोंफोरबायदिया सोरखौबा गथ'खौ बुजायनानै सोरनिबा बिमानि फिसाखौ मोजां खालामनो थांनाया बिसोर थारमाने जोंफोरबायदिया गाज्रि जों फाग्ला जायो थारमाने थिग दं फंबाय नोंनि थाखाय आं धन्यबाद नोंखौ आं नमस्कारै फाग्ला आरो आंखौ होनदों आरो जुथा गाननानै बाथौ खुलुमबाय आं फार्स्टआवनो सरि होनो जेरै जोङो जेनेबा गारिजों थांबा जेरै भगबानखौ नुबा जों जुथा गाननानैबो खुलुमलांनो नंना नङा जों भगबानखौ जुथा गाननानैबो खुलुमनो हायो भगबान आंनियाबो बे टाइपनि जादों आरो माने इमारजेन्सि माबा मोनसे आरो भगबानखौ जों सानफ्रोमबो मानियो जों भगबानखौ जोबोर फुजियो नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोनदों नालाय आं सरि आरो बेबायदि टाइपनि जादों जेरै सासे सिखावाबो मा सिखाव खावनो थांनायनि आगोलाव मा जायो हे भगबान आंखौ बासाय सासे सिखावाबो भगबाननि नाम लायोना थिग बेफोरबायदि जादों आरो आंनि खामानिया नोंसोर बेखौ गाज्रि मोननाङा आं सरि बियो आं जोबोर भगबानखौ मानिग्रा सासे मानसि आरो बेफोरबायदिनो आं दा नोंसोरखौ मा बुंनो आरो सासे सिख्लाबावमोन एन बसुमतारी भाई प्रफाइल फट' दङमोन बिनिया दखना गानलायनाय बे सिख्लाया भाई रिमुभ खालामबाय बिराद मोजां कमेन्ट लिरना लादोंमोन भाई मानो रिमुभ खालामखो आंबो बुजिना मोनासै आं प्रफाइल फट'जों बेखौ देखायगौमोन आरो आं बे सिख्लाखौ बिसोर माने जेम्सनि रुपखौ नुवाखै सोरनिबा जानला मानला बुंनाय रुपखौसो नुगासिनो आरो जेम्सनि आसलि रुपखौ नुवाखै नोंसोरनो आंनि आसलि रुपखौ देखायनो थाखाय आरो बे बिटिआरनि गथ'फोरखौ फाग्ला खालामनो थाखाय आं जन्म जाना दङ नोंसोर नायबायल' था फंबाय जाय आंखौ फाग्ला बुंदों खोनासं जोबथि आरो नोंसोर नुदोंना आंथ' खोन्थाबाय
गावनि फिसाजो जानायनो फैसा गारहैयो ताज हटेलाव 500 टाकानि साहा लोंहैनो आं खोन्थाबायना नोंसोरनो आं जेबो होनो हाया माब्लाबा अननानै आं नोंसोरनो बबावबा आंखौ माथैबा आं साहा दौनो हागोन दै गरसे दौनो हागोन नाथाय नोंखौ बै गिदिर मानसिया मालाबा मदद खालामदों ना जाय बिसनायाव 1.5 लाखआव उन्दुदो बिसोर मदद खालामदों ना नोंसोरखौ नुवाखैयानो बिसोरो होमबा नोंसोर सोरखौ गाज्रि बुंदों आंखौ आंदि गोरिबखौ नुगासिनो दोङो आंदि जेसेबां आंनियाव दोङो आं बेखौनो गोरिबनो दै गरसे दौदो बै 5 स्टाराव उन्दुग्राया नोंनि दै गरसे जासिया नोंखौ नुवा बे बुजिदों फंबायमोन आं बेखौनो बुंनो सानो फंबाय आं फाग्लाखायनो दिनै 4-5 गथ'खौ MA पास खालामहोबाय BA फरायहोबाय नोंसा आइनाव नों सोंना नाय नोंखौ फरायहोनायाव नोंसाया BA फरायहोनायसिम बेसेबां फैसा खरस थांखो बेसेबां खस्थ' मोनखो नों बेखौ सोंना नाय नोंसा आइनाव आरो नोंसा बाबानाव सोंना आंनो रिप्लाय हो आं फाग्लाखायनो बेखिनि खामानिखौ मावदों आरो आंनियाव ओरैबायदि गुवार साननाय दोङो बे बिटिआरनि मावनो गोनां खामानि नोंसोर नायबायल' था आं बायदि फाग्ला आरो जन्म जागासिनो दोङो दा बेसेबांबा जों आंनियाव फैबाय आं बायदि फाग्ला जन्म जानानै खिन्थु मोनसे टाइमाव जिबायदि ओंखारगोन सब फाग्लायानो ओंखारजोबगोन बेयाव फाग्ला गें जागोन बिटिआराव रावखौबो थगायनो हायि गोरिबखौ बुजिबाय फंबाय आं बेखौनो बुंनो सानो फंबायमोन जों मदद खालामलायनांगोन गोरिबजों गोरिब मिलायलायनांगोन जों मिथिबाय जों खामानि मावनांगोन टाइम पास सोरनिबा सगाव जमा सानसे जनानै मबाइल थुबा जानाय नङा फंबायमोन बेनि जायगायाव नोङो नोंनि बिमा आरो बिफाखौ मदद खालाम सोरबा लोगोखौ मदद खालाम माबा मोनसे मावनानै फैसाजों हाया थाखाजों हाया माबा मोनसे खामानि हेल्प होलाय बिमा बिफाखौ हेल्प हो नोंनि बिनानाव बिब' दङ हेल्प हो बेसो जोंनि खामानि जों गासैबो मावनांगोन जों खामानि मावनानै थैया फंबायमोन मानसिफोरा सानो खामानि मावनानै रावबो थैया बाहारनिफ्राय थेला बोना लाबो 20 किल'मिटार गोदोनि बोरायफोरा थैदो नामा सोरबा रावबो थैया जों सब मावजोबनो हायो आं आरो सानफ्रोमबो फंसे बाथ्राखौ बुंगोन जों करोड़पति धोनिखौ जों लाजिनाङा बिसोरबो ओंखाम आरो दैखौनो लोङो बेदरखौनो जायो सना रुफा जाया जों जि जायो बेखौनो जायो जों गासैबो समान बे फंसे बाथ्राखौ मोनफ्रोमबो भिडिअ'आव बुंगोन आं फंबायमोन जाय आंखौ फाग्ला बुंदो 900 जन कमेन्टआवनो आंखौ फाग्ला बुंदो गुड फंबाय जय हिन्द नोंनि थाखाय स्पेसियेल फंबाय फैनो गोनां भिडिअ'खौ आरो नायबोलाय बे आंनि फैनो गोनां भिडिअ' नङामोन एक्सुवेलि खिन्थु आङो बुंनो गोनां जादों आरो बे सिनायथ'वाखै आरो जेम्स फाग्लाया मा जय हिन्द गासैबो आंनि लोगोफोर नोंथांमोनखौ जय हिन्द लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बे नङामोन गुबुनसोमोन नाथाय आं बुंथारनो होननानै आंखौ सिनायथारथो होननानै आं बे भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय फैनो गोनां भिडिअ'खौ नोंथांमोना नायबाय था आं जानला मोनला भिडिअ' बानायग्रा नङा मोनफ्रोमबो भिडिअ' गानसो नायलांबाव मायबा मोनसे गियान मोनोब्ला 100% आंनो कमेन्ट हर आरो आं जाहाथे मोजां बाथ्रा बुंबावनो हायो नोंथां मोनसेयाव जय हिन्द बाय